आं बेखौनो बुंनो सानोदि आङो गावनिनो मेथाइफोर आङो दिहुननानै रायजो राजाफोरनो मोजां मोजां मेथाइफोरखौ होलांनो सानो। आंनि बेनारावथ' आङो बिदि मोननै मोनथामसोल' दिहुनदों ओमफ्राय बिदिनो आब'रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्सन आरो लेहेर फिल्म प्रडाक्सनावबो आङो बिदि मेथाइया जाबाय गोदान आंनिनो बैसागो थरिर' रिर' ओमफ्राय बियो बे सप्तायावनो फैगोन आरो प्रडाक्सननि मुङा जाबाय अनजालि सना। औ बेथ' आंनि जाय फेसबुक आंनि पेज दङ बेयावहाय आङो बेनार एगारदों ओमफ्राय बेयाव आंनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ आरो दा बुकिं जाबाय थादों माखासे जाबाय एग्रिमेन्टफोर दा आरो जाबाय थादों आरो जोंनि गामिया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो गामिया सोरां हादर। औ रोजाबनोथ' हागोन जि मेथाइखौ आङो गावनो फाव खालामदों बे मेथाइ जे आंनि इउटुब चेनेलाव फैगोन सिफुं सुनायजों प्रियगम दागम खाम दामनायजों गोसो आंनि बोदोर जादों रंजाबायनोसो गोसो जादों देग्लायनि बैसागुआव हायला हुइला बागुरुम्बा। गिबियावनो आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोयो आरो नायगिरि रायजो राजामोन नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोयो। आङो फार्स्ट टाइम नङा माने आं 2020आवनो आङो बैसागु मिउजिक भिडिअ बेखौ दिरुनग्रोदों आरो ना ओमफ्राय दा आं बेजोंहाय मोनबा जासिगोन आरो गासै। आं जोबोद मोजां मोनदों माने आंबो सानो आरो ना जेरै बै गिदिर जेनेबा सावथुन मुलुगाव मावनाय बिसोर बायदि जेनेबा आंबो जानो नाजायो आरो गोसो दं आरो बेबायदि। ओरैनो बे नोंथांनि शुटिं खालामनायाव ओरैनो रला नोंथाङा हारसिंनो ना बेयाव सोरबाफोर थाबावगोन मोसानाय मानाय बा एक्टरनि रल बेफोरबायदि? एक्टरनि रलथ' गैया बेयाव माने साइडआवहाय माने ग्रुप डान्स दं आरो आंजों लोगोसे। ओरैनो खैदिनसो लाबावगोन बे? ओरैनो दिनैनो लास्ट बायदि जागोन आरो। माला फैगोन ना रिलिज जागोन ना? ओरैनोथ' बे सप्तानि गेजेरावनो फैनो गोनां। दाबो डेटखौ फिक्स लाथ'वाखै? ओंहो लाथ'वाखै। आচ্ছা बेजों लोगोसे दानि लाइमोनफोरखौ नों मा खावलायनो सानो माने गोबां बेफोरबायदिनो माने मोसानो हाग्रा दङ बा रोजाबग्रा दङ खिन्थु बेफोर प्लेटफर्मखौ मोनाखै? आं बेखौनो बुंनो सानोदि माने जोंनि बर' हारिमुखौ माने बेफोरबायदिनो कालचारजों लोगोसे माने दावगालांनो हाथों होननानै बेफोरबायदि आङो माने बिथोन होयो आरो जेनेबा आं सानो। थेंक इउ।